दा बोथोरा जोबोद गरम आरो थाइजौनि बोथोर नालाय बेनिखायनो आङो थाइजौ आसार खालामनो लादो। थाइजौखौ आं हाननानै स्र' सुनानै बिख्लोखौ गारनानै लागोन। बिनि उनाव आङो फिसा फिसा थुख्रायाव हाना लागोन। दा गरम बोथोराव सोर सोर थाइजौखौ माबायदि आसार खालामो नोंथांमोना आंनि कमेन्टआव खोन्थाहर। आरो आंनि फुल भिडिअखौ आसार बानायनाय फुल भिडिअखौ नायनोब्ला नोंथांमोना आंनि फुल भिडिअखौ नुनो मोनगोन। आङो बेखौ गाबोन आपल'ड होगोन। दा आङो बेयाव संख्रि फोननानै बेखौ आङो हरबा दोनगोन। हरबानि उनाव आं थिखांनानै रं होनानै सान्दुङाव होगोन आं सानसे। बिनि उनाव आं लादों जालुक, जिरा, मस्ला बायदिसिना आरो फानलु खेबजां, रं आरो संख्रि। बिनि उनाव आङो थाइजौ आसारखौ होगोन। बिनि उनाव भिनिगार बायबो होगोन आङो। दा नैया थाइजौखौ आं एड खालामनानै भैयामाव सोना दोननोसै। बिनि उनाव बेखौ 20 सानसोनि गेजेराव जाजागोन।